Hello everyone, आंनि गोदान भिडिअ नोंथांमोन बयखौबो बरायनाय थाबाय। आसा खालामो नोंथांमोन गासिबो मोजाङैनो दङ। जि गोबावनि उनावसो दिनै भिडिअ होबाय। ब्लग बानायबाय आरो 2024 नि फार्स्ट ब्लग बियो। जों मोनसे जायगायाव थांनो नागिरदों। आंनि भिडिअखौ नायलांबानो जाबाय। नै बास लानानै मोनसे जायगायाव थांनो नागिरदों। सफैबाय नै जोङो रुनिकाटानि BHURPAR जायगायावहाय जों नैबावहाय थागोन। सफैग्रोमोना नै जाफैग्रोबायसो जोङो जा ओंखाम खुैदोंमोन नालाय ओंखायनो जानाया सिगांग्रो। नोंथांमोना नै दायो नायनो हागोन आं मा जायगायाव फैदों। माने मोनसे कनफारेन्स जादोंमोन नालाय जोंनि सार्कोलनिफ्राय बेयावहाय फैदों BDYC कनफारेन्सआवहाय। जों दायो डेक'रेसनफोरखौहाय नायनो फैग्रोदोंमोन आरो बेहाय जेरैथिंबो नोंथांमोनाबो नायनो हागोन। मोजां डेक'रेसन खालामथारदों जेरैथिंबो। मानसिफ्राबो बिराद होंगो दोंगोथारमोन। ओरैथिंबो नायो जेरैथिंबो मानसिमोन। आयु दाउसिना दायो नै जोङो प्रग्राम सिङाव थांनो थाखाय फैफिनबाय। प्रग्रामा स्टार्ट जाबायमोन नालाय बेखायनो। सफैनो हानाय बयबो नोंथांमोनखौ पेन्डेल मोखाङाव गसंफैनो थाखाय गुरैयै खावलायहरो। बे पेन्डेल ओपनिं हाबाफारिखौ जोंनो डेक'रेसनफ्रा बिराद मोजां जादों। मानगोनां गौरां सार्केलनि रेभारेन्ड सार माइकेल बसुमतारी। आसा खालामदों साफ्रोमबो मोजाङै सफैनो हाबाय होननानै आरो बे समाव होजाखानाय सम बादि जोङो फारिलाइ बादियै जोंनि हाबाफारिफोरखौ मावफुंलांनो। बोथोरा बिराद गुसुमोन नालाय बेखायनो आंबो ड्रेस चेन्ज खालामनानै फैफिनबायमोन। जों बे समाव प्रार्थना खालामनि। रंजादो, फोसाबजादो, बानजायजादो, मोनसेखौनो सानदो, गोजोनै थादो। अब्ला अननायनि आरो गोजोननायनि इसोरा नोंसोरजों लोगोआव थागोन। जिसुनि मुङाव
connecting our heart with our God one through this worship service. जोंनि गोसो आरो इसोर जोंखौ खौसे खालामनानै बे एक्सप्रेसननि गेजेरजों जोंनो बेबायदि मोनसे परिबेस खालामनायखाय बिथांमोनखौ एडभाइजार सारमोन आरो जोंखौ मोजां मोनग्रा साफ्रोमखौबो आङो जिसु ख्रिस्टनि मुङै बरायनानै लायो आरो बेजों लोगोसे गोरबोनिफ्राय सिबिनाय खुलुमनाय आरो गोजोननायखौ बयनिसिमबो जासिहरो गोजोन्थों। नै बिराद खुहा खुबायमोन नुहुरलायाखै एसे गोजाननिखौहाय जों ओंखाम जानो फैग्रोबायमोन दायो। ओंखाम जाग्रा नै ओंखाम जाबाय जों बेयावहाय जों जाखांबाय जानायखौ भिडिअ लानो हायासै। आब' दिनै दंखायो गाबोन साहायानोलाय साहा खुजोब्बाय जेबो नुला। बेथिंबो नै माखासे मानसिफोर थादों टेन्टआव जोंहाथ' स्कुलाव मोन्दों मोजां जाबावदोंसो गुसुआव। नुला जेबो साहाया हाबबाय टेन्टआव। दायो नै जोंबो ओंखाम जाखांनानै जों थानाय जायगायावहाय थांफिननो नागिरबाय। भिडिअखौ आङो गोलावद्राय जानायखाय पार्ट 1 पार्ट 2 खालामबाय। नोंथांमोना बै पार्ट 2 मोनसेखौबो नायनो नेबानो जाबाय। आं दायो बे पार्ट 1 खौ होग्रोनोसै। बाय।